Yang thấy hai độc kia. Tiếp khả năng nè. Em lên, bao tay bao tay đấy. cái bao nó map của 엄마 하이 소마스 소마로 배고프고 बार खाने नाम खाने खाली साबो समय भोगाई तुम राजा को सिक्किरो में 3 बार 4 बार से एकस्ता बिस मा थांग जाओ तिनी जों वान सक मैया हाइफन बेलाके सिनि कपाल काहा सिनि साबजोनाल सारसं चेयरमेन संसक फागिनाय सिनि तिति एडिसि हाफांनि नायकल फां नि साकथारमानि बाय जोंनो 3 रग रवै बरक ताबक जोंनो सक फागिनाय रय क्लांमानि बाङै जों खाखायो बुसखां र बरक जोंनो सुबानाय होनै कावखो सारखा तै जों वानसगो मा फेनाय होनै इंगे जों 3 मा माने 120 पाता इंगे तै सिन्टेक्स दुइटा माइ फेमनि बागै बेलाके सारसनो खाकसांमा तै हामबाय हायखेनो जों गोरोंगैनाय तंगलां थंनै आनि खावो वानसगो हामबाय अरो बरचुक हाथाय गरिया मडेल एकाडेमी स्कुल प्राइमरी स्कुल जोंनि सीएम साकथार माबाय जोंनि एडिसि हाफांनि जों 3 जीआई सीट 120 खान दै टेंकी कायनै रफायखा अरो स्कुल जाते दैबो हामथों दै हनै गोदाल के कन्स्ट्रक्शन द उनथों हे अरो सराय रगनि दै रगनि बो स्टक खायै ते उमखाय मानाते इगे अरो स्कुल बटै न तोरवानि हे जों दैबो बसखां सालो जोंनि सीएम साकथार माबाय जों अरो स्कुल दैबो जुबासु गोबां रफायनाय बरकनो आं बेस्ट विशेस बसखां सानै बागै हामबाय